समाज सिबियारि आदुला कसारी आंनि जोनोमगिरि बिफा बिथांनि मुङै जि बर' बाजार दख'रा एबसु गरायबारि जुबक संघ आरो दावब' गामि हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर जोंना फुटबल खेलाया दिनै फैयै फैयै माने जोबथा जाफैबाय आरोना फाइनाल गेमाव सफैबाय। ओमफ्राय दा बेयावनो जोङो थांनो थाखाय ओंखारखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव जोङो दायो ज' थांनोसै, आलासिफोरबो दङ, बिबोनांफोर फैनानै दंफैयो आरोना। ओमफ्राय दा बेयावनो देलाय मालाय थांनो ओंखारबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि बे फाइनाल फुटबल गेमावहाय जोंनिनो मा बुङो मानगोनां फैला जे बरगयारि बिथां सारा फैगोन आरोना। ओमफ्राय दा बेयावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायफोर बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो, दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। दिनै आं मा मा देखायनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दायो सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर। ओमफ्राय जिरायबाय जोङो, मा बुङो उपायथ' गैया न' जिरायाबा आरो गथ' लानानै। ओमफ्राय जिरायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय सान्दुङाथ' ओरैबायदि गोसाखा लोगोफोर। 2:30सो जादोंमोनदां टाइमा बे समाव। Kurang? Hah? Mana bukan? Drone. Drone baik dong. Soalnya drone lain. Makin dong baik. Bisa mana di ladang. Dah kan bisa. Dah kira zaman sana siapa nama? Kata ini ya, ini mama ni. Ada ya kan? Mana pecindang ke? Sana, kotak lah kendang.
अर्थात जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर'नि आंगो बिफा थ' बिथाङा सासे समाज सिबियारिमोन। समाज सिबियारि आदुला कसारि आंनि जोनोमगिरि बिफा बिथांनि मुङै जि बर' बाजार दख'रा एबसु गरायबारि जुबक संघ आरो दावबगामि जुबक संघआ जथायै बिथांमोना बानजाय आफाद दानानै थांनाय 16 अक्ट'बरनिफ्राय जि खेला जादोंमोन दिनै जोबथा एबा फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमा दा सोलिगासिनो दङ। बे ओनसोलाव जि गेलेनायनि बिथिङाव मोनसे गोख्रों थासारि दङमोन, गेलेगिरि दङमोन। थांनाय गोलाव समाव बियो स्तब्ध जानानै दङमोन आरो दिनै बेयाव टुर्नामेन्ट मोनसे खुंनाय लोगो लोगो आदुला कसारि बिथांनि मुङाव दिनै बयबो क्लाबफोरा गेलेगिरिफ्रा मोनसे गोसोआव साहस आरो मोनसे एनकारेजमेन्ट मोनदों। मिजिंथियो बिनि गेजेरजों क्लाब आरो जोंनि जे माने जायफोर स्किल गोनां प्लेयारफोर उननि समाव बे ओनसोलाव आरो बांसिन उजिगोन बा रोंखा राखा जागोन। आरो आदुला कसारिया सासे सहज सरल साधारन खेथियक सासे बेक्ति हिसाबै बिथाङा समाज आरो हारिनि फारसे जिखिनि हाबा मावदोंमोन फरायसालि गायसननायाव बा गुबुन जिखिनि जोंनि बायदिसिना जेंना जेंसि समाजाव सोलिनाय बियो अराय जुगामि जानानै थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों गेलेनायनि फारसे बयबो समर्थन होनो फैदों। आं बेखायनो बयखौबो आलासि आरो रायजो राजाखौ न'खरनि जानानै आरो बानजायगिरि बिथांमोननि जानानै धन्यबाद बावबाय। बानजायनायाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जादों बयस एन्ड गार्लस। जोङो नुदों बिराद मोनसे इनार्जेटिक आरो स्पिरिट गोनां जोंनि क्लास 6, 7, 8आव फरायनाय स्टुडेन्टफोरनि गेजेराव। बिनि उनाव जों आन्डार 15, आन्डार 17 खुंनायनि थाखायबो जोंहा टारगेट दङ। बड'फा फुटबल क्लाब जोङो दानानै हाबा मावगासिनो दङ आरो बेबायदि इनभल्भमेन्टनि गेजेरजों बेबायदि परिबेस दानायनि गेजेरजों ड्राग्स जौ जुवानि बा ट्राफिकिं चाइल्ड मेरेजनि जि एन्टि ससियेल हाबाफारि बे दिगखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा गैया खालामनो हागोन आरो जों जोंनि लाइमोनफोरखौ पजिटिभ दिगथिं जोङो लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो बेखायनो रायजो राजा गारजेन बयबो बे बिथिङाव नोजोर होनांगोन। जों आफाद हिसाबै हारसिङै मावनो हानाय नङा, बेयाव बयनिबो बिबान दङ आरो बयबो गोसो गोथारै हाबा मावोब्ला समाजखौ जोङो फोसाबनायाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायाव जों जाफुंसार महर मोनगोन। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभा, हारिमु आफाद जथायै जों हाबा मावगासिनो। बड'लेण्ड बिटिआर सरकारा जिखिनि जोंनो मदद जोङो हास्थायदों बिथांमोना मदद होनो थाखाय खोथा होदों आरो जोङो भलन्टारिलि खुंफुं आफादफोरा जोङो लोगो नांनानै जिखिनि हायो जोङो खालामगासिनो दङ। 15 नभेम्बराव भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बावैसो जोंनियाव खौरां फैदों हम मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय जे 16 अक्ट'बराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैनो होननानै जोंनो खोथा हरदों। बेयो खोब गोग्गाथाव आरो गोजोनथाव। बिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिखौ जोङो नेसनेल केपिटेलाव, नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो मोनसे एटेनसन ड्र आरो मास्टार स्ट्रक होनायनि गेजेरजों बर' हारि दानायनि आगानसे जों स्टेपखौ लांबावनो हागोन। आद्रा थानाय बिटिआर रेकर्डनि जेंना जेंसि गासै जोंनि जे आइडेन्टिटि, जोंनि जे सेफगार्ड, जोंनि राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि फारसे जोंहा मावफुंनांगौ दङ। जोङो बेनि गेजेरजों आवगायलांनायाव थारैनो जाफुंसार महर मोनगोन आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों। आङो दिनै बे बिसायख'थिनि मेटारखौ आं बुंनो सानथ'वाखै, खारन बे गेलेनायनि दिनै बोथोर। उननि समाव आङो बिनि सायाव गेबेङै आङो स्टेटमेन्ट होगोन। गोजोन्थों। কর্মী স্বর্গীয় আদুলা কছাৰী স্মৃতি ফুটবল প্ৰতিযোগিতাৰ প্ৰথম বছৰ এই শুভাৰম্ভ অনুষ্ঠানত মই অংশগ্ৰহণ কৰিছোঁ। স্বৰ্গীয় আদুলা কছাৰী নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়োৰ পিতৃ আছিলে। এক সমাজকৰ্মী, খেতিয়ক আৰু গাঁওখনক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি, পৰিয়ালক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি, তেনেকুৱা এটা ব্যক্তিত্ব তেখেতৰ আছিলে। প্ৰত্যেকজন পিতৃয়ে স্বৰ্গীয় আদুলা কছাৰীৰ পৰা প্ৰেৰণা ল'ব আৰু প্ৰেৰণা লৈ তেখেতে নিজৰ পৰিয়ালটোক গঢ় দিব। তেখেতৰ সুসন্তান দীপেন বড়ো ডাঙৰীয়া আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি হৈ নিজৰ অৰিহণা
জাতি সমাজ আৰু ৰাজ্যৰ কাৰণে দি আছে বড়ো অঞ্চলত দীঘলীয়া এক সংগ্ৰামৰ পিছত শান্তি আহিছে এই শান্তিটো চিৰযুগমীয়া হওক আৰু এই শান্তিৰ পিছত এতিয়া উন্নয়নৰ যিটো বাট মুকলি হৈছে আমি সকলোৱে উন্নয়নৰ বাটত আগবাঢ়িব লাগে জাতি ৰাইজ সকলোকে আমি উন্নয়নৰ ফালে লৈ যাব লাগে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যিটো সপোন বিকশিত ভাৰত তাত অসমে কেনেকৈ অৰিহণা আগবঢ়াব তাৰ কথা চিন্তা কৰিব লাগে এইবিলাক কাম নোহোৱা বস্তু আৰু এইবিলাক পাতি কিনো লাভ আছে কাৰোবাৰ লাভ আছে নেকি ঠিক আছে